लाइव मानो हाय चिन बसकांगो कथां खलायवे जोंनो इंस्पिरेशन रोनानि बागै हाय प्रोग्राम खायमेनि बागै जों बनो बिलाइ बिलाइ के हामबाय रथाय खलमा रथाय चिनि महाराजा बीर विक्रम चिनि तिप्रासाद दफानि बागै चिनि दफानो हामखाय तबनानि बागै प्रोटेक्शन खायनानि बागै जे बने विजनरी लीडरशिप नि जे याप्रिसे माने ब दायति नो थै थांमानि बागै जों दिनै अमहाय जराव सावफायजाक अम जों दिनै चिनि लाइव मानो अर नायलायवे नगलायवे तेबो गाहाम के सिफिका चिनि टाउन प्लानिंग हयते सुरु खायो स्कूल कॉलेज मिनि चिनि रिजर्व खायकलां माने हा बनि यागलो बनि वान सम मोनो न तिते एडिसी हनै सनानजाका अम तो जों एक समय पावै थांखा जे राजा महाराजा ने एगेंस्ट जों सारा त्रिपुरा जों खोनालायखा जतनो राजा महाराजा ने एगेंस्ट एक समय कक सालायमानि खोनाखा फैयाबा जों ताबो चिनि हिस्ट्री न जों हाय सिनानि याप्रि सेवै पावमानि जरा जों फायनाय चालो चिनि महाराजा बीर विक्रम नि नाहर मंगनो बाहायके सामंसारलायनाय चिनि दफाना तेबो बाहायके कुसु कारलायनाय अम जों बनि आइडियोलॉजी न जों फॉलो खायै बसकांगो याप्रि मासे लायनाय तानिके जों चिनि इतिहास न जों सियानि बाङैनो जों दिनै अम हायजागाव सौफायजा चिनि लाइव मानो जों पावै थाङै गोबां मा चिनि लुकुराव तामो सिनाय चिनि हिस्ट्री न साना नेंखे लासि जागो किरि जागो अम हायं थांखा एक समय दिनै जों जतनो चिनि लाइव मानो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों याप्रि मासे लायनाय आं गोबां साया चिनि गेस रौनि थानि जों तेबो महाराजा बीर विक्रम लाइव मानो सिलायनाय चिनि महाराजा फाइट दङ बनावो बिलाइ बिलाइ हामबाय चिनि चीफ मिनिस्टर फाइट एमपी नि खोक्दै तेबो चिनि गोबां मा हिस्ट्रियान दङ बर'नि खोक्दै जों खोनालायै सिलायनाय तेबो चिनि एग्जिबिशन दङ स्टूडेंट आं स्पेशली कयनानि मोसौ जतनि सिबै थालायनाय हायची चिनि महाराजा बीर विक्रम तमा खायकलांखा चिनि बागै जों ताबाव बनो सिबै तमा याप्रि सिलायनायनि नां अमबो जों सिलायनाय आसन स्थों जतन हामबाय।